हामबाय दिनै 25 तारिख मे 2022 बुधबार खवाई वेस्ट डिविजन कमिटी 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सीनि सिटिं एमएलए हिसाबै दिनै प्रेस मिट खालामनानै बाध्य अंखा तामनि माले लाइट थानाय 19 तारिख 5 मार्च 2022 कबिरमय देव बर्मा बंगे खवाईनि सनखला आमजायनि कबिरमय देव बर्मा गुलि नांजाक बरफ बेनि जे अफाद ताबुकनि एडिसि हास्ते हापांनि बरम गोनां एम सुहेल देव बर्मा साब बाइजालबारि साबजुनाल कबिरमयनो चाकरि दुनानै नै जे एकटा एपइन्टमेन्ट लेटार तৈ खामरमानि परिप्रेक्षिते कबिरमयनि बिहि कल्पना देव बर्मा जे स्टेटमेंट दिमाने आजागाव खानाका जे कबिरमय ताको कबिरमय गुलि नांमानि यागुलो प्राय 5 बছर खामानि यागुलो केबो बनो सुबानाय ग्रै हेल्प खायनाय ग्रै नि सामानि न आं बेलायके दुख नांखा तामनि माले कबिरमय बाहायके दुख ना कबिरमय बाहायके गुलि नांखा एवं बनो बाहायके चुबाजाखा एवं बनो बाहायके बिनि न खुंनो कर्मसंस्थाननि व्यवस्था खालायके आबुनो आं सानानि मुसुंगो कारण त्रिपुरा राज्यनि एवं भारतवर्षनि एवं हाक्तरनि विभिन्न जायगायाव ससियेल मिडियानि बिसिंतै जे कक बड़ कक बाय कक बुजिवै दंनाय रक खानावै मानथन साइ मानथन आबुनि बागै दिनै आं प्रेस मिट खालायनानै नांखा अर कक साथाय खालायो 2017 नि सेप्टेम्बर मासनि 20 तारिखआव खवाईनि सनखलाव पुलिस अतर्कित फाइयाखै सालसा सिगां 19 तारिखआव सनखलानि बेलफांगो जे किचा मिसा गाड़ी सबायलायमानि बेपार नथुयाखै सनखला आमसायनि लोको काहाम तम नाय बर रत्न पुलिस अत्याचार तत्चारिं खालायफायका आजरानि लेफ्ट फ्रंट गभर्नमेंटनि आन्डारनि मानिक सरकारनि आन्डारनि पीएस नि पुलिस रक फाइयाखै जेबाबे काहाम बर रत्न बुखा तखा पाइथागो लास्ट खरक बा बरक काहाम न रमैतलांखा खरक बा बरक काहाम रमजागनाय रंनि बिसिंगो खरसा ताइक्लायो सुमेन देव बर्मा बुफानि बुमुं धनीराम देव बर्मा पलाश देव बर्मा बुफानि बुमुं प्रसन्नजित देव बर्मा बाइजालबारि त्रिवेन्दु देव बर्मा बुफानि बुमुं परजित देव बर्मा पद्मबिल जमदार कामिनी शशीन्द्र देव बर्मा दुर्बक देव बर्मा बुफानि बुमुं धनचंद्र देव बर्मा ओ 5 जना बरकन रमलांमानि प्रतिबाद पुलिसनि प्रतिबाद बाइजाल आउटपोस्ट आम जनता गोबां पाब्लिक बरक कामिनी तंग कसम दंनाय लोकुर खादुमानि बरकनानि फाइलायका चिनि बरक गाहाम रमजागमानि न फियक मा खालामनाय ने सालायका आ जागाव पुलिस 144 दारा लास्ट आइन खायानो खालायका हिनै माइकिं खायानो खालायका हिनै 144 दारानि बुंरियाखै गुलि खायमा बाय तंग कसम दंनाय दफानो हामजागनाय ताखौ कबिरमय देव बर्मा गुलि नांखा एवं ताखौ खासरां देव बर्मा गुलि नांखा 2 जना गुलि नांखा खासरां देव बर्मानि बुफा प्रदीप देव बर्मा बरमि कामी मारे हादु एवं कबिरमय देव बर्मानि बुफानि बुमुं बिसामणि देव बर्मा कामी लंकापुरा कल्याण मानिक पाड़ा अमाहायके गुलि नांमानि यागुलो बरकनो पाब्लिक रक आम जनता रक सरकारी भाबे तो पुलिस रक बरक आबुनि बागै जों मने खालायका ना बरको सिगांनो 19 तारिखनि जे मीडियाव जेबाबे केबो चुबालिया आईपीएफटी किछु चुबालिया एकमात्र महाराजानि नेतृत्वे सिनि एमनि खायरक महाराजानि खायरक माबाय एमनि चुबा माबाय जे कबिरमयनो एकमात्र একটা কর্মসংস্থান খালাইরিকা হিমান্য आं तामु जाने एकटा माने वाते ग्रिय फेरांको गई कक तातानो आवाई खाइमा हाइमा तंजाखा आबुनि बागै आं वानसुका ना आमति खाइ तंगै उंगिया ठीक আছে कबिरमयनि मुंगै जदि बरक बाइजालबारि साबजुनालो ताबु एपइन्टमेन्ट लेटार दिउंगा खाय बिहिकनि मुंगो फानो बिहिकनो फानो जों बाइजालबारिबो तनि सिनाय हिनैयाखै अलरेडी जों बाइजालबारिनि डॉक्टर अतिथि देव बर्मा एवं रोगी कल्याण समितिनि मेम्बर बाय कक सालायाखै ताबु बाइजालबारि प्राइमारी हेल्थ सेंटर कबिरमयनोकै एससीए स्वीपिंग एंड क्लिनिंग असिस्टेंट कबिरमयनि मुंनो तंदिया बिनि परिवर्ते बिहि श्रीमती कल्पना देव बर्मानो रिनाय हिनै रेजुलेशन सुयाखै ओ सिगाङो आंनि जिसो सलियो नायदि मीडियानि बिसिंतै त्रिपुरा हास्तेनि जत नाय दंनाय लोकुरो नुगै मानानो अब तातालिया अब गुबै अब कारेक्ट अब लीगल क आबुनि बागै साना मुसुंगो दिनै बायदंगै नांगिया हिफानो नांसुकमानि बागै दिनै प्रेस मिट खालायै त्रिपुरा राज्यनि बर' रकनि थाने
जत लोक रकनी थाने कबिर मयनो खाइरक लाइमानी ताको कबिर मयनो चुबा लाइमानी आबुनो जे मानसा किसिसा शर्ट शर्ट खाइ मन्थु खाइ सानानि मुसुमो आबुनि बागे कबिर मय ताबुक सुजरा हामै तम थाने ताबुक सुजरा जे बिनि फिजिकल फिटनेस सम्पूर्ण একটা সুস্থ অঙ্গিমানিয়া পানো যে সুজরা বতাবুক বাঁচে এই তম থানে তাকো রাজেশ দেববর্মা মগলাম কামনি বুংনো খরচাই এই তম মানিয়া এবং সেই সমীর দেববর্মা বিনি গার্জেন ন পরের দিন 21 তারিখ জিবিও যে ত্লাঙি থাংনাই গাড়ি ড্রাইভার গাড়ি মালিক বন খরচাই এই তম মানিয়া এবং এলাকানি বড় রত্ন অজাগাও এমন ভাবে বন চুবাখা মাইরুম বনরুখা বিনি বুসলানো পেন পাই রেখা অবরগ্ন খরচাই তম মায়া এবং অবসিমিয়া বাইজালবাড়ি সেই হসপিটাল কবির মইনি দিহিকন जों क्वार्टारनि व्यवस्था खालाय रखा बोस्लानो डन बस्को परेनानि कल्याण मानि लंकापुरानि हयते फायनानि किचा डिस्टेंस हाकसालुन तमनि बागै बनो बायजारबारिनि हयते क्वार्टारनि व्यवस्था खालायाखै क्वार्टारनि हयते डन बस्को तुनि तारपरेबो जदि अमहायकक साइतम ओंखाय आबो उपरवाला सिमसे साइमाननाय आबो पाइथाकनि जराव जेफोर बरक मनुष्यरक हिसाब मारिनाय कबुई कायतनि थाने ईश्वरनि थाने आप्रोचे आबोते साइमानसिनाय ताबुक आम सामा बायसिमिनो दिलीप खायनानि कबिया आम जनता एरियानि बररंनि थाने पारानि बररंनि थाने बरकनो आबुनि साखि मुइ दंनो नट ओनलि आई एम साइसुं आं साइसुं या आबुनि साखि सारा खुवाई डिभिजननि बरक एवं पार्टी Ipft सेंट्रल कमिटिनि बरक पर्यन्त बिनि बेपारनो कम बेस जतनो साइमानो असुकनो हामबाय जतनो खुलुमका मास ब्रुम ब्रुम 5000 टाइ रहल आरोनि बिसिङाव कबिर मयनि बिहि कल्पना देबबर्मा निजिस खवाई वेस्ट डिभिजन कमिटिनि प्रेसिडेंट सिके देबबर्मानो लगिबत लांगै sei 4.5 नगद थाङै रां तुमानि दं आबो फुसा जागनाय एवं अमहाय आं निजिस आनि थाने 4.5 देबबर्मा साइ रहरो एवं कुमप्रो रां रे रहरो मास काबानि जरावा आं बिनि क्वार्टार बिनि रेसिडेंट पार्मानेंट नगद थांमानि जरानिफ्राय कबिर मयनो रां रे बिनि दिथाय 5000 रेडिनर जे कर्मसंस्थान खाइमेया साजरा आंरो नायहिंसाव किन्तु आकग्र पुस्कांग नुक्लिया शुधु आबसिमिया लाई थांनाय मे मासनि 1 तारिख 2021 बायजालबाड़ी PHCO कबिर मयनो जों একটা बन कैजुअल वार्कार सिस्टेम फाइ सुइपिंग एंड क्लिनिंग असिस्टेंट SCA पद बन जों पोस्ट रवै आकoi अपॉइंटमेंट दिवै आकoi बन जों जइन खाइरेखा बायजालबाड़ी प्राइमरी हेल्थ सेंटर सुतरां पर मंथ 6000 नि गोबां 6000 एबा ब मानै दङ बिनि अनारिया आफ्रो जों साका कबिरमय ब ताको कबिरमय खाइरकमा सिंसा याकुं हामबिया हा बिनि लबिसम कल्पना देबबर्मानि मुङैनो रिनाय बे पार्टी Ipft सिद्धांत खाइता फियाबा बरंनि नवनि बरग कसिलियानि बागै कबिरमयनि मुङै मारका हांगाके अ जागाव अककनो साथाय दङ रिसेंटली 19 तारिख बरम गोनां EM सुहेल देबबर्मा आनि फायु बनो जे बेनि अपॉइंटमेंट लेटर बेनि जो अपॉइंटमेंट लेटर बायजालबाड़ी साबजुनाल कायसा चाकरी रुखाहिनै जे यूट्यूब मोबाइल जे रुख माने बेस गाहाम को फियाबा चेनि नायनानै दरकार अलरेडी ताको कबिरमय बायजालबाड़ीओ ब SCA पद चाकरी खाइतंगो एवं बिनि याकुं हामयानि बागै बिहि डिउटी खाइदं अंखाय आमरो अकक साना मुसुमानि अलरेडी कबिरमयनि मुङै अनारियाम खाइदंगो अंखाय कबिरमयनि बिहि कल्पना देबबर्मानि मुङै फानो बायजालबाड़ी साबजुनाल जे अफार साबमिट खाइदंनाय बेलायके हामकामन हिनै आं खाचंगो आबुनि साथे साथे sei कबिरमय बिबागसा जे गुलि नांनाय ताखौ खास्रां देबबर्मा जे ताखौ अकरा दा प्रदीप देबबर्मानि बुस्ला बनबो आं एदिसि हास्ते हापांनि थाने कयनु नारनाय बिनिबो जदि ताबुक जे कैजुअल वार्कार हिसाबै बायजालबाड़ी हस्पिटालाव खाइतमनि हलाय पार्मानेंट एमप्लयनि একটা उसकुप दंखांगाखाय সেই खास्रां देबबर्मानबो অন্য যে কোনো পোস্ট পার্মানেন্ট একটা ছোটমোটো চিকন মিকন চাকরি বনरो খাंगाखाय बेलायके गाहाम मुंनाय एवं रिनानि बागै एदिसि हास्ते हापांनि थाने आं कयो फियाबा और अककनो साथाय दङ जे ताको कबिरमयनि बिहि बिनि मुंगे जदि साबजुनाल रिखाय कोनो असुबिदा मुला खामो फियाबा कबिरमयनि मुंगे अलरेडी ताबुक बायजालबाड़ीबो ब
एपइन्टमेन्ट माने आगय मे मासनि 1 तारिख 2021 बुधबारनि दिनाव जयेन खालाय तंगै तंगो आबुनि बागै जों मने खालायगा ना बर'खौ सिगाङो 19 तारिखनि जे मीडियाओ जेभाবে केवल चुबालिया आईपीएफ किछु चुबालिया एकमात्र महाराजानि नेतृत्वे पाब्लिक रक आम जनतार सरकारी भावे तो पुलिस रक बरफनो साहाय्य खालायना तो थौइसि दंग्रादि बरंस एलो पाथारि लाखा चार्ज खालायै आगय गोबांमा बरफनो बुबायका दुखु माबायका हस्पिटाल खालायबायका यागुलो कोविड मैसं गुलि नांनायनो केवल थैनाय गैयो खरबनै खरबथाम बरफ कोविड मैसंनो गुलि नांजाक बरफनो बामै लांगै डन बस्को इंग्लिश मीडियम बायजालबारि लांगै आरनि हইতে आरनि गारि बाय डन बस्कोनि भारानि गारि बाय बायजालबारि आमपुरा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र लांगै आजागानि रिपन देव बर्मा तारपरे खाय आजागाव तपन देव बर्मा मृणाल देव बर्मानि सहयोगिता बाय रां सुबाचु खलायलायै बरफनो आगरतला जिबि हस्पिटाल हरनि बिसिङाव पाथरखा एवं लगे लगे खबर मानमानि लगे लगे टाइम दिन रतनपुरनि हरिपद देव बर्मा सुकान्त देव बर्मा सह कबिर मैसंनि नुखुंग फाइलेखा कल्याण मानिकनि रबर बागानाव फायै जानि जे मान्थलि 50 टाका 200 टाका 500 टाका रां लायै जिबि हस्पिटाल कबिर मै बाय खासरांनि उपयुक्त चिकित्सा उंथन डाक्ति डाक्ति बरफनो हामै बाजाथन हिनै वानसुक लायै तम कसम दंनाय गोबांमा बरफ रां लायफायगा एवं मगलाम गामिनि 10,323 नि ग्रेजुएट टीचर राजेश देव बर्मानि नेतृत्वे बेलायके हेल्प लायका तै कबिर मैनि बिहिकनो लांगैया गय बायजालबारिया आउटपोस्ट नेक्स्ट 21 तारिख 9 मास घटनानि परेर दिन फुंग आजागाव आजरानि खुवाइनि एसडीएम प्रसन्न दे फाइया गय रां रुया गय कबिर मैनि गुरि नांनायनि नुखुंग रां रुदिनै रां रुया गय चुबालायमान रक्तम एवं सनखलानि समीर देव बर्मा 144 already 144 जारि उंथांगा सनखला रोड लामा तक थुफुङै तंखा केबो थांरागलिया किरिमा सिंसा आकारुङै तंमानि जरावबो दफानो हामजाकनाय से जे समीर देव बर्मा सनखलाव खरकसा गारि चालुगै दंजाबो बिनि गारि बाय कबिर मैनि गार्जियन न जिबि हस्पिटाल लांना बागै 21 तारिखनि फुङाव कल्याण मानिको फाइजाक आंनि सो बारो तंजा अमहायके से कबिर मैनि बुमा तै कबिर मैनि बग्रानो पाठनानि व्यवस्था खालायलायका आबुनि यागुलो कबिर मैनि बुमा संसकनानि लेइ तंमानि जरावो टिएनइनि कन्दर्प देव बर्मा हिनै बरंगना कन्दर्प देव बर्मानि बिसिंथै जिबि हस्पिटाल कबिर मैनि गार्जियन मुंगै सयरियाखै कबिर मैनि 21 तारिख प्राय आनुमानिक 12:30 থেকে 1টাनि जरावो कबिर मैनि चिकित्सा सुरुंगु अर्थात 21 तारिखनि 20 तारिखनि हर गुलिना माने 21 तारिखनि 12टाव चिकित्सा हुयाको बेलायके थै थांजा बेलाय वाना मा चिकित्सा हुइ थांजा अमहाय फ्राय तरक तरक कबिर मैनो जिबि हस्पिटाल जेमानते नायलायका सरकार तंगो लेफ्ट फ्रंट गभर्नमेंट बामफ्रंट सरकार बायदे बाय आबुनि यागुलो कबिर मैनो उन्नत चिकित्सा खालायना बागै जों शिलंग पाठकलायका विभिन्न बड़ो विभिन्न सोसाइटी विभिन्न गामिनि बड़ो केबो माइरं पाइ बिनि नखुंबो चालुका केबो बुसानि बुसला खरकसा तंग बुसलानि बागै पेन कामसलि बायरका अमहाय खलै गोबांमा बरफ आं निजि सबो आनि बफायं निजि सबो आनि पार्टीनि गोबांमा कर्मकर्ता रां पैसा सुबावै शिलंग बनो नाय थाने बनो डाक्टरनि उपयुक्त उन्नत चिकित्सा खालायनानि रहर थाने जों बनो चुबालायके एवं सेई खास बनो डाक्टरनि उपयुक्त उन्नत चिकित्सा खालायनानि रहर थाने जों बनो चुबालायके एवं सेई खासरांनोबो चुबालायके अमहाय खलै चुबामानि यागुलो जेप्रो 18 कताल सरकार फाइसक पाइका बीजेपी आईपीएफ हास्ते हापां खाका स्टेट गभर्नमेंट उमनि यागुलो आं एज ए ब्लक चेयरमैन हिसाबै 95,000 नि स्कीम एग्री डिपार्टमेंटनि तरफ থেকে বনচং एआरडीडी डिपार्टमेंटनि तरफ থেকে বনচং রক্ষা রইয়াকই সাহায্য খাইগা আবনিয়াগুলো কবির মইনি তুকুনানি মুসুনানি ইয়াকং হামিয়া হাবসালো থাংমায়া হিনে পঞ্চায়েতनि बिसिंथि खालायै चिनि साइथक माबाय ब्लकनि बिसिंथि खालायै अर्डिनारि हैंड पाम्प ओएसपी बनचं रक्षा अमहाय खालायै ट्रक जों बनो एमन खालायै चिनि बीजेपी आईपीएफ सरकार तंमनि बागै चिनि पार्टी आईपीएफ नि तरफ থেকে सार मेबर कुमार जमातियानि नेतृत्वे 50,000 कैश एवं टीएनई तरफ থেকে हजार हजार रां रोजाका एवं एमएलए विश्वकित देव बर्मा बरमगना एमएलए विश्वकित देव बर्मानि बिसिंथै 40,000 कैश रखा अमहाय फ्राय गोबांमा बरर केबो 500 केबो 2,000 केबो 5,000 केबो
2000 অমহাই খাই অগণিত বড় সাহায্য খাইকা আগুন ইয়াগুলো ও সিগাঙ্গ 19 তারিখ যে স্টেটমেন্ট দিখা বেলাইকে দুঃখ নাম শুধু আবো সিমিয়া অমহাইকে 2019 কবির মৈনচম নিউ দিল্লি ভারতবর্ষनि नामी दामी हस्पिटल जतनी गाहाम हस्पिटल निउ दिल्ली एम्स हस्पिटल बन उन्नत चिकित्सा खालायनायनि बागै जों पार्टी Ipft खालामनायखा जेनेरेल पार्टी Ipft त्रिपुरा स्टेटनि वानसुक मुंबाइ तेइसिनि रामचंद्रगढ़ विधानसभा केंद्र कय वेस्ट डिविजन कमिटिनि कय मुंबाइ सेंट्रल कमिटी पार्टी Ipft गसै बन दिल्ली क्लांका क्लांनि एम्स हस्पिटल बन चिकित्सा खालायरिका एमनकि निउ दिल्ली त्रिपुरा भवननि कुटिल्लम चाणिक्यपुरी त्रिपुरा भवननि सेकेंड फ्लोरनि आं निजिसो बिनि याकंग्रमै बिनि याकंनि महिला रत्न रिक साबबाय हुयागय मंत्री सार मेबार कुमार जमातियानि बिहि बाय गीता जों खरक नैखाय याकंग्रमै मजा कारि हुई जुता कारि हुई बन সেই त्रिपुरा भवननि सेकेंड फ्लोरनि हईते तलाव बन तिख्लायतो हुई रिजार्व गाड़ी बन जों बजागाव हरितम जों बनव निउ दिल्ली प्लेटफर्म रेल स्टेशन पाठकई हरमानी रक्तम अमहाय एकजन मंत्री बिहिक बिनि याकंग्रमै आको हुई बक्साई हर आबो सांघातिक ब्यापार फिया बाउसकानि स्टेटमेंट अनुगै बेलायके दुख नाङो आबो सिमिया अरब अकक साताइतम কোনো সরকারি কর্মসংস্থান উঙ্গিয়াসা কবিরময়নি এবং খাস রাংনি কবিরময়নি বিশেষ করে কবিরময় জখম কুকমান ভাবে কবিরময়নি কোনো একটা কর্মসংস্থান উঙ্গিয়াসা জোড়া চিনি ল্যান্ড রেভিনিউতে চিনি ফিশারি মিনিস্টার আজরাও সার एनसी देवबर्मानि नेतृत्वे बन सार एनसी देवबर्मा पर मान 5000 खाय कबिरमयनि फेमिलिनो साहाय्य खालायनायनि बागै प्रति मास कबिरमयनि कर्मसंस्थान उंगिया सागजरा मास ब्रुम 5000 खाय रहल आरो बिसिङाव कबिरमयनि बिहि कल्पना देवबर्मा निजिसो खवाय वेस्ट डिविजन कमिटिनि